जाहारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ जे सोंखारिनाय बे सोंखारिनि सायाव जोङो क्लियारिफिकेसन होनो सिगांदों बा सेलेखा बाजाराव जोंनि मावख'खौ सामलायनांगौनि थाखाय बे टेन्डारखौ जों मोगथां बसुमतारी अननाय आरो मोगथां बसुमतारीखौ खावलायनायनि गेजेरजोंनो जों टेन्डारखौ मोनबोबाय थादों। जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौथ' बुनो माबानो बिराद थ्रेटेनिं होबाय बिथांमोना। नैबे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक फुनदेर होनो नागिरदों, राजनितिक महर बोदेरनो नागिरदों बिथांमोना। परिबर्तन सरकाराव एबसुआ गोसोबायदि जानांगौमोन, नाथाय बे परिबर्तन सरकार जानानै मानो एबसुआ दिनै नों बाजार सेफैनो नागिरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बा जाहारबारि दखरा एबसुआ मालाबाबो नोङो राजनितिक आफाद नङा। खुलुमबाय, आं जाहारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रतन हाज'वारि। दा दिनैहाय जोङो मैया बेलासियाव जे नितु सिंह बरगयारी आरो साजिरां जायखौ गाहे होननानै मिथियो, गाहे बसुमतारी बिथांमोना माखासे सुबुंफोरखौ लानानै सेलेखा बाजारनि जे जेंना, टेन्डारनि जे जेंना बेखौ लानानै बिथांमोना प्रेस ब्रिफिंनि गेजेरजों जाहारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव लाबोनाय अजद आरो जाहारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ जे सोंखारिनाय बे सोंखारिनि सायाव जोङो क्लियारिफिकेसन होनो सिगांदों। दा बेवहाय जों मिन्थिगौ बिथांमोना जोंनि सायाव गोबां अजद आरो सोंखारिनाय लाबोदों जाहारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव। दा बेवहाय मेनलि सेलेखा बाजार, दा सेलेखा बाजारनि जे टेन्डारनि जेंना थांनाय 20 जुन 2024 बा 2024 बियो एस पार दि टेन्डार प्रसेस गभर्नमेन्टनि नर्म्स बायदियै बे टेन्डारा जानानै थाङो। दा बेवहाय जों बेखौ मिथिनांगोन टेन्डार प्रसेसा सोरबा संगठन बा सोरबा कमिटिनि नामाव जाया, बियो सोरबा व्यक्ति इन्डिभिजुवेलनि नामाव टेन्डारखौ खालामनाय जायो। दा बेनिखायनो बे सेलेखा बाजारा जाहारबारि दखरानि सिङाव थानाय आरो दतमा ब्लकनि आन्डाराव गोलैनाय बा दतमा ब्लकनि आन्डाराव रेजिस्ट्रेसन खालामनाय सेलेखा बाजारा। दा बेनिखायनो बे ब्लकनि सिङाव गोलैनाय साफ्रोमबो व्यक्तियानो बे बाजार टेन्डार खालामनो हायो बा बाजारनि एगेन्सै बयबो टेन्डार बाइट खालामनो हायो। दा बे हिसाबैनो जिहेतु टेन्डार बाइटआ बेयो जानानै थांबाय, जाय जेबो बेयाव बुंनांगौ खोथा गैया। नाथाय बेयाव कन्टेस्ट ओंखारबाय, कन्टेस्ट ओंखारनाया मोगथां बसुमतारी आरो बेनि एगेन्सै नितु सिंह बरगयारी बिथांमोना कन्टेस्ट ओंखारबाय। दा जुननि 20 तारिखआवनो टेन्डारा जानानै थांदोंमोनब्लाबो, नाथाय टेन्डार जाखांनायनि उनाव मोगथां बसुमतारीया बे टेन्डारखौ बिथां मोननाय जाबाय। दा अफिसियेलि सेटेलमेन्ट अर्डारखौ मोगथां बसुमतारीया मोननाय जाबाय। नाथाय मोगथां बसुमतारीया मोनखांनायनि उनावबो नितु सिंह बरगयारीया मा खालामबाय, मोगथां बसुमतारीनि मोनखांनायनि उनावबो बिथाङा मोगथां बसुमतारीनि बा जोंखौ बिथांमोना खांनो होआसै। थारमाने बेयाव जों मिथिगौ इन्डिभिजुवेलासो टेन्डार गावनो हायो, नाथायबा इन्डिभिजुवेलखौबो माखासे बेकिं थायो। दा बे बेकिं हिसाबै मोगथां बसुमतारीया जोंखौ सहाय खालामनो बा मोगथां बसुमतारीनि सहायजोंनो थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो बे सेलेखा बाजारखौ जों मोनबोबाय थादोंमोन बा सेलेखा बाजाराव जोंनि मावख'खौ सामलायनांगौनि थाखाय बे टेन्डारखौ जोङो मोगथां बसुमतारी अननाय आरो मोगथां बसुमतारीखौ खावलायनायनि गेजेरजोंनो जों टेन्डारखौ मोनबोबाय थादों। दा बाथ्राया जाहैबाय बे टेन्डार जाखांनायनि उनाव जोङो बिथांमोननो 22 तारिख खालि जोंनि जे ब्लकनिफ्राय मोननाय बे जे टेन्डारनि सेटेलमेन्ट अर्डार, टल कालेक्सननि जे सेटेलमेन्ट अर्डार कपि, बे कपिखौ जोङो 22 तारिख खालि बेलासियाव जोंनि दखरानिफ्रायनो थांनानै बिथांमोननो हैनाय जादोंमोन। दा 22 तारिख खालि हैबाय बिथांमोना बेखौथ' आजावासै अर्डार कपिखौ। बिनि नेक्स्ट दिनाहाय जिहेतु अर्डारखौ मोनबाय मोगथां बसुमतारीनि नामाव, बे अर्डारखौनो लानानै 23 तारिख खालि जोंनि दखरानिफ्राय खाजोना खांनो थाखाय बा टल कालेक्सन खालामनो थाखाय थांनाय जाबाय। दा बे थांनायाव बिथांमोना माना खालामनाय जाबाय। माना खालामनाय लोगो लोगोनो जोङो बिथांमोनखौ बुंहरदोंमोन जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौ जे जेबो दावराव दावसि खालामनाङा, मोजाङै रायज्लायनानै फै, माबा मोनसे जागोन बेखौ आयेननि बेबस्थाजों। दा बिथांमोना बुंहरनाय लेखानो जोंनि टल कालेक्सन खालामग्राफोरखौथ' बुनो माबानो बिराद थ्रेटेनिं होबाय बिथांमोना। दा जों थेवबो जेबो बुङाखै। बेनि उनाव नेक्स्टआव जोङो 24 तारिख खालि प्रेसिडेन्टजों रायज्लायहरबाय जोङो
बाजारनि प्रेसिडेन्ट बाजारनि सेक्रेटारिजों रायलायबाय जोंनाव दाबो रेकर्डा दङ कल रेकर्डा बिथांमोनजों रायलायनाय दा जों बेयाव बिथांमोनखौ बुंहरनाय जादों जे बाजार टेन्डारा जिहेतु मोगथां बसुमतारिनि नामाव मोनबाय दा मोगथां बसुमतारिया जोंखौ सहाय खालामदों सिगांनिफ्रायनो सहाय खालामबोदों दा बे हिसाबै जोङो टेन्डारखौ मोननाय हिसाबै खांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ प्रशासननि थ्रुयै ब्लकनि थ्रुयै नङाबा CSD नि थ्रुयै नङाबा नोंथांमोना कर्टनि थ्रुयै आरो नङाबा नोंथांमोना मा होनो मार्केटिं चेयारमेनखौ लोगो हमनानै जुदि डाउट दङबा बेनि सायाव नोंथांमोना चेकिंनि थाखाय आरो जों मोनसे बाथ्राखौ बिथांमोनखौ क्लियार खालामनानै होजानो लुबैदों आरो जों बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैयो जे बिथांमोना जे बुंबाय थादों नैबे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक फुनदेर होनो नागिरदों राजनितिक महर बोदेरनो नागिरदों बिथांमोना गाहे जायखौ साजिराम बसुमतारी होननानै बुंनाय जायो बे गाहे बिथाङा जे बुंदों परिबर्तन सरकाराव एबसुआ गोसोबायदि जानांगौमोन नाथाय बे परिबर्तन सरकार जानानै मानो एबसुआ दिनै नों बाजार सेफै नागिरदों बेखौल' नुबाय नामा बिस्रा होनलायलायनाय मोनसे जे बाथ्रा बुंदों बिथाङा राजनितिक महर होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बा जाहारबारि दख'रा एबसुआ मालाबाबो नोङो राजनितिक आफाद नङा एबसुआ नाथाय सम आरो थासारिखौ नायनानै सम राजनितिकआव ओंखारबोदों बे आलादा बाथ्रा नाथाय बिथाङा बे बाजार टेन्डारखौ लानानै जे राजनितिक महर होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा जानगाराव थानांगौ बेयो जाहैबाय बिडारफोरनि गेजेराव जानाय मोनसे जाथाय बा बिडारफोरजों बे जाथाया जागोन आरो समाधान जागोन नाथाय बेबायदि खेथ्रआव बिथाङा जुदि एबसुखौ राजनितिक महर होफादेरनो नागिरनाय जुदि खालामोबा बिथांनि सायाव जों गोख्रों राहा लानाय जागोन आरो अलरेडि राहा लानो थाखाय जोङो रेडि